गोजोन फुंबिलि दिनै 6 मार्च 2023 आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। 15, 16, 17, 18 आरो 19 मार्च बे सानबायाव गोबां अखा, बारहुंखा आरो सारअन्थाइ गावगोन होननानै सांग्रांथि फोसावदों इन्डिया मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDनिफ्राय। साउथार्लि आरो साउथ वेस्टार्लि बार गोहोमनि थाखायनो आसामनि माखासे ओनसोलफोराव बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनाय जागोन। साउथार्लि आरो साउथ वेस्टार्लि बारा बे अफ बेंगलनिफ्राय नर्थ इस्टसिम बारनायनि थाखायनो अखा, बारहुंखा आरो सारअन्थाइ गावगोन होननानै सांग्रांथि फोसावदों IMDनिफ्राय। IMDआ सांग्रांथि होनाय बायदियैनो मैयानि सानाव आसामनि दाब दाब जायगायाव गोबां अखा, बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनायजों लोगोसे अन्थाइबो गोग्लैदों। नाथाय मैयानि बेबायदि बोथोरा गाज्रि खौरांबो लानानै फैदों। सारअन्थाइ गावनायनि थाखाय 3 सुबुङा रायजोआव जिउ खोमानो गोनां जादों। बेनि मादाव बङाइगाव जिल्लायाव 2 आरो गुवाहाटीआव 1नि जिउ खहा जादों। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय अभयापुरीनि सुखानि गामिनि दिपज्योति राय आरो जिन्तु कुमार रायआ सारअन्थाइ गावनायजों जिउ खोमानो गोनां जादों। मख'नो गोनांदि बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय अभयापुरीनि सुखानि गामिनि दिपज्योति राय आरो जिन्तु कुमार राय सानैबो बिथांमोनहा कलेजनि फरायसामोन आरो बिथांमोनहा हाथाइ फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो बिथांमोननि सायाव सारअन्थाइ गावदों। उनाव बिथांमोनखौ ओनसोलनि सुबुंफोरा खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लांदोंमोन, नाथाय बिथांमोनखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। बिथांमोननि अनगायैबो गुवाहाटीनि सातगावआव 11 बोसोर बैसोनि ममता बेगम मुंनि उन्दै हिन्जावसाया जिउ खोमानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला सारअन्थाइ गावनाय समाव ममता बेगमा गावसोरनि न' सेरावनो 2 लोगोफोरजों गेलेगासिनो दंमोन। बे समावनो सारअन्थाइ गावदों, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों बिथाङा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बे जाथाय जानाय समाव बिमा आरो बिफा सानैबो न'आव गैयामोन। सानैबो खामानियाव ओंखारलांदोंमोन होननानै मिथिहोदों। बिटिआरआव गं 40 बर' नखरनि हाखौ आदिबासिफोरा सेनायनि अजद। क'क्राझार जिल्ला गसाइगाव खाजोना खोन्दोनि सिङाव थानाय भैरागुरि VCDCनि राङापारा गामिनि गं 40 बर' नखरनि हाखौ आदिबासिफोरा सेनायनि अजद। हा सेजानाय बर' नखरफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे हाखौ थांनाय 1972 मायथाइयावनो सोरखारनिफ्राय बिथांमोनहा मोनदोंमोन। नाथाय 1996 मायथाइयाव आदिबासि आरो बर'फोरनि गेजेराव दाङाबाजि जानायाव बे हाखौ एंगारनानै थांनो गोनां जादोंमोन आरो गुबुन गुबुन रिलिफ केम्पफोराव थाहैनो गोनां जादोंमोन। बे समनिफ्रायनो बे हाखौ 27 बोसोर आवग्रिनानै लादों आदिबासिफोरा आरो फोथार बानायनानै दोनदों। दा PMAY न' मोननायलाय गावसोरनि हायाव खुन्थिया गायसनफैदोंमोन, नाथाय आदिबासिफ्रा हेंथा होदों होननानै फोरमायथिदों बर' सुबुंफोरा। जाथायखौ लानानै ओनसोलनि MCLA सजल कुमार सिंहायाबो नुजाथिफैदों। जाहाथे मोननै हान्जानि गेजेराव जेंना सोमजिया बेनि थाखाय बिबान लादों बिथाङा आरो फैगौ समाव बिटिआरनि EM रन्जित बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि EM, MLA आरो गाव जयैनो सावरायनानै जेंनाखौ सुस्रांनानै होनायनिबो खोथा होदों MCLA सजल कुमार सिंहाया। जायनाखि बर'नि ओनसोल बिटिआर ओनसोलावनो बर'फ्रा गावसोरनि हानिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। बेनि सायाव जोंनि दैदेनगिरिफोर आरो माहारियारि आफादफोरा उननि समाव मा राहा लागोन बेखौ समाजआ खोन्थागोन। गावसोरनि खोथा होनायखौ लाखियालासे गावसोरनि रां रुफा खामायनो थाखायसो बिटिसिखौ सालायदों होननानै UPPL दोलोनि सायाव अजद होदों खाम्फा बरगयारिया। लोगोसे खाम्फा बरगयारिया बुंथिबावदों दि UPPLआ सोरखार हिसाबै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जायाखै। NGOनि हेडक्वार्टार बायदिसो नुनो मोनदों, जेराव गोबां NGOफोरानो बाहागो लादों आरो सोरखारनि खामानि मावनायनि जि सिस्टेम बेयाव NGOफोरखौसो बुंनायखौ नुनो मोननाय जादों होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि UPPLनि सोरखारनि समाव बिटिसिआ जोबस्रांबाय। साख्रि होनायनि जेबो गोहो गैला। बिटिसिआव हारसिं रिभिनिउ जेनेरेट खालामनायनि गोहो गैला। मोनखानाय 44 बिफाननि गोनां बिफानखौबो हरफिनजोब्बाय आरो बिथांमोनहा गोरों मानसिफोरनिफ्रायबो जेबो बोसोन लाया। बेनि अनगायैबो बिटिसिनि साफ्रोमबो बर' अफिसार आरो इन्जिनियारफोरखौबो होखारहरदों आरो गुबुननिफ्राय मानसि लाबोदों, जाय बे समाजनि सोमोन्दै जेबो मिथिया आरो बर' समाजखौ मोजां नोजोरै नाया आरो बेबायदियाव बिटिसिआ जोबस्रांगोन होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। बेनि अनगायैबो UPPL दोलोआ रायजो राजाफोरनो गोबां खोथा होदोंमोन। नखर नखर साख्रि, सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां, मोनफ्रोमबो नखराव अरुणोदय बिथांखि होनायनि रादाय होदोंमोन। बेनि अनगायैबो लामा दालां आरो बिटिआरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो सुइजारलेण्ड बानायनोबो खोथा होदोंमोन। नाथाय बेनि मोनसेखौबो मावनो हायाखै। उल्थायै न' होनायनि मुङाव रां लादों। बेनिखायनो UPPLखौ दा रायजो राजाफ्रा जोगारखाबाय आरो बिसायख'थिखौसो नेनानै दं होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि चिरां दुवाराव BPF हिसाबै बांसिन भटार दं, नाथाय थांनाय बिसायख'थियाव
UPPL, BJP, RSS आरो पुलिस प्रशासन ज' जानानै खुंग्रिंआव गावसोरनो भट बुजोबदों। BPFनिखौ होहोआखै आरो फिन बिसायख'थि जानांगौनि दाबि खालामनायावबो बिसायख'थिखौ खुंफिनाखै, जायनि थाखाय बिसोरो देरहादों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारिया। नाथाय राजखान्थियाव अरायजोर लोगो एबा सुथुरथाया ज' जानो हायोब्ला मोजां जागोन। गुबुन फारसेथिं राजखान्थियाव बिदा फंबायबो थाया। राजखान्थि नोजोरै नायोबा खौसे जानो हानाय नङा, नाथाय राजखान्थिनि अनगायैबो समाजनीति आरो धर्मनीतिबो दं होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। रायखांनो गोनांदि खुंग्रिंआव खुंजानाय UPPLनि जयनिं हाबाफारियाव सासे सुबुंनाव प्रमद बर'आ UPPLनि फालिस होनो नागिरनायाव सोजायै नुथाया समाज बिजोङाव गोसारदोंमोन आरो BPFनि सोद्रोमाफोरा जइन जाफैदों होननानै UPPLनिफ्राय दाबि खालामदोंमोन। बिनि सायाव खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों दि बिथांमोनहा BPFनि सोद्रोमा नङा आरो खुंग्रिंनिबो नङा। बिथांमोनहा बावैसो सिगां हाग्रायाव थानायनि थाखाय होस्रांजानाय सुबुंफोर, जाय बिथांमोननो हा होगोन होननानै मिथिङाव हांख्राय हरदोंमोन होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा फोरमायथिदों। मेट्रिक आनजादाव गोबां बेले-बेजे जानायखौ लानानै सोरखारजों लोगोसे सेबायाबो गोबां सोंखारि जादों। बेनिखायनो आद्रा थानाय आनजादनि थाखाय बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसामा गोख्रों राहा लादों। बेनि थाखाय सेबाया गासै इन्सपेक्टर अफ स्कुलफोरनिसिम बिथोन हरदों। बिथोन हरनाय बायदिब्ला साफ्रोमबो स्कुलनि इन्सपेक्टरफोरा मोनफा पुलिस आउटपस्टनि थाखाय सोलोंथाइ बिफाननि साफा अफिसार नङाबा सासे फोरोंगिरिखौ नमिनेट खालामनो नांगोन आरो जाय नमिनेट खालामजानाय अफिसार आरो सेन्टार इनचार्ज बिथांमोननो माखासे बिबान होनाय जादों। बिबानफोरा जाहैबाय पुलिस स्टेशन एबा पुलिस आउटपस्टआव जेब्ला सोंनाय बिलाइखौ आजावनाय जागोन बै समाव नमिनेटेड अफिसार आरो सेन्टार इनचार्जआ थानो नांगोन आरो पुलिस स्टेशन आरो पुलिस आउटपस्टआव बेसेबां सोंनाय बिलाइ आजावनाय जागोन बेजों आरो सेबा अफिसनिफ्राय बेसेबां सोंनाय बिलाइ पेकेट हरदों बेनि नाम्बारा एखे जानो नांगोन। लोगोसे सिल खालामनाय थानो नांगोन, बेबो बिथांमोननि बिबान। बेनि अनगायैबो सेन्टार इनचार्जफोरा आनजाद मिरुआव जाहाथे साफ्रोमबो बिजाथिफोरखौ मोजाङै चेक खालामो आरो बेनि थाखाय पुलिसखौ मदद होनो थाखाय जाहाथे स्टाफ एपइन्ट खालामो। बेनि अनगायैबो आनजाद खथायाव जाहाथे खमावबो सानै इनभिजिलेटर एपइन्ट खालामो आरो जि खथायाव बिजाथिफोरा गोबां बेफोराव इनभिजिलेटरखौबो जाहाथे गोबां होयो बेनि थाखायबो बिथोन होनाय जादों। बेनि अनगायैबो आरो माखासे बिथोन होबावनाय जादों। मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि सोंनाय बिलाइया लिक जानायखौ लानानै आसाम पुलिसनि CIDआ नायबिजिरनायखौ मावबोदोंमोन आरो दासिम 37 हमनो हाबाय। बेनि मादाव 3 फोरोंगिरि, 3 स्टाफ आरो 6 फरायसाफोरखौ हमबाय। गिबियाव गुवाहाटीनिफ्राय CIDआ 3खौ एरेस्ट खालामदोंमोन। आनजाद मिरुनिफ्राय सोंनाय बिलाइनि मोनसे पेकेटआ खम जानायखौ लानानैनो 3खौ एरेस्ट खालामदोंमोन, जेराव 2 फोरोंगिरि दंमोन आरो सासे गारि सालायग्रा दंमोन। बिथांमोनखौ हमनायनि उनावनो साफानि उनाव साफा एरेस्ट खालामदों आसामनि दाब दाब जायगानिफ्राय। बेनि मादाव डिब्रुगड़निफ्राय 9, लखिमपुरनिफ्राय 8, धेमाजिनिफ्राय 6, तिनसुकियानिफ्राय 7, तेजपुरनिफ्राय 1, बेबायदिनो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय दासिम 37खौ हमबाय CIDआ। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों स्कुल आरो कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि खामानिया टेकनिकेल जेंनानि थाखाय दिनैसिम जायाखै आरो बेखौ दिनैसो मिथिनो मोन्दों होननानै सानसे सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनाया सोमोनांथाव होननानै बुंथियो MCLA देरहासात बसुमतारिया। MCLA देरहासात बसुमतारिया फोरमायथिदों दि सानसे सिगां एबसुआ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो माखासे सेक्रेटारिफोरजों सावरायदोंमोन, जायनि उनाव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों स्कुल आरो कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि खामानिया टेकनिकेल जेंना जानायनि थाखाय दिनैसिमबो जायाखै, बेखौ दिनैसो मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथिदोंमोन आरो आयेन गैयैनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायाखै, बेखौ दासो बुजिनो मोन्दों होननानै एबसुनिफ्राय बुंथिदोंमोन। बे सोमोनांथाव बाथ्रा होननानै बुंथियो MCLA देरहासात बसुमतारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि स्कुल आरो कलेजखौ बबे आयेननि गेजेरजों प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय जागोन होननानै एसेम्ब्लियावबो बिटिसि सोरखारनाव सोंथि खालामनाय जायोमोन। 2013 आरो 2017 एमेन्डमेन्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्टनि गेजेरजों ना बबे आयेननि गेजेरजों खालामनाय जागोन होननानै सोंथि खालामनाय जायोमोन, अब्ला बिथांमोनहा रोखायै फिननायखौ होआमोन। बिटिसि सोरखारखौ मिथिहोनाय जायोमोन दि आसामनि बे मोननै एक्टनि गेजेरजों गोदानै प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हाया आरो जुदि थालांनाय स्कुल आरो कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनोबा बे आयेनखौ एमेन्डमेन्ट खालामनो नांगोन, नङाबा जायनाखि बिटिसिआ गावनो आयेन बानायनो हायो, बेनिखायनो गोदान आयेन बानायनानै प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायो होननानै एसेम्ब्लियाव खनले बुंनाय जादोंमोन।
नाथाय बिटिसि सरकारा बेनि सायाव जेबो गोनांथि होआखैमोन होननानै फोरमायथिदों एमसिएलए देरहासात बसुमतारिया। बेनि अनगायैबो मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रां होनो थाखायबो थांनाय 2022-23नि बाजेटआव 10 कोटी रां दंखायोमोन नाथाय थाइसेबो रांखौ होनो हायाखै। बेनि अनगायैबो देग्लायनि बाजेटआवबो 25 कोटी रां दंखायोमोन। बेनिफ्रायबो 10 कोटी 5 लाख रांखौल' होनाय जासिगोन होननानै उरखावग्रा ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों, जाय सोमोनांथाव होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो एसेम्ब्लिनि समावबो सोरखारनाव 40 कोटी रां दंखायो, बेखौनो मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै होगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंमोन, नाथाय दिनैसिमबो होआखै। मुंख्लं नखरनो रां होनायनि अनगायैबो बिटिसिआव दिनैसिमबो 3rd आरो 4th ग्रेडनिबो साख्रि होनो हायाखै। प्रमद बर'नि सोरखारा दि फेलें, बेफोर गासैजोंनो फोरमान जायो होननानै बुंथियो एमसिएलए देरहासात बसुमतारिया। आसामाव सासे पुलिसा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। पुलिस हेडक्वार्टारनि केम्पासनि सिङावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बिथाङा। बिथांनि मुङा राकेश रायमोन आरो बिथाङा गलाघाट एसपिनि पिएसअमोन। मा जाहोननि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बेनि सायाव दासिमबो जेबो रोखा बुंनो हाया। नाथाय राकेश रायनि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिस हेडक्वार्टारनिफ्रायनो बिथांजों मावफानाय लोगोनिफ्राय फन फैदोंमोन। बेनि उनावनो हाखु दाखु न'निफ्राय ओंखारलांदोंमोन राकेश रायआ आरो मा जादों बेखौ उनाव खोन्थागोन होननानै ओंखारलांदोंमोन। बेनि उनावनो बिथांनि थैनायनि खौरां मोन्दों होननानै फोरमायथिदों राकेश रायनि बिसिया। दा बिथांनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिहोदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।